आच्चा रायजोफोर गासैखौबो आंनि चेनेलावहाय फार्स्ट अफ अल गासैखौबो बरायग्रोनाय जाबाय रायजोफोर। गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय नोंथांमोननि थाखाय। बेनिफ्राय दिनैनि जि कन्टेन्ट, बे कन्टेन्टआ जोबोर इम्परटेन्ट आरो बे कन्टेन्टखौ नोंथांमोना जेब्ला जोबजासिम नायलांगोन अब्लासो बुजिगोन आरो जोबजासिम नायनानैसो नोंथांमोना कमेन्ट खालाम। आधा नायनानै कमेन्ट दाखालाम। जुदि आधाल' नायनानै कमेन्ट खालामोब्ला कमेन्ट होग्राफोरा गोबां सौग्रुयो। बेनिखायनो रायजो राजाफोरा फुराहै नायनानै कमेन्टखौ खालामनो हागोन आरो रायजोफोर। बिनिफ्राय मेन जिहेथु दिनैनि कन्टेन्ट बेयाव थांनायनि सिगांनो आङो सासे मानसिनो रिप्लाइ होनो नागिरदों रायजोफोर। आङो सिगाङावनो बुंखादों एज ए चेनेलनि अनार हिसाबै, एज ए चेनेल मेनेजमेन्ट खालामग्रा हिसाबै माखासे समावहाय माखासे कन्टेन्ट, माखासे कमेन्टफोरखौ कन्ट्रलाव लाबोनो थाखाय रिप्लाइबो होनांगौ जायो होननानै आं बुंबोदोंमोन रायजोफोर। बेनिफ्राय जोंहा आं नाम लानो इच्छा जायो, एडवार्ड बसुमतारी। आं स्क्रिनावहाय होनानै होदों एडवार्ड बसुमतारी। बिथाङाहाय बुंदों, आंनि अनुमान, आंनि आन्दाजाव बिथाङा प्रमद बर' सारनि एकदम आखान्दिखि एरख'नो हायै बन्दु बेबायदि आं सानदों। जिहेतु प्रमद बर' सारनि एसे बाथ्रा बुंबाथाय बिथाङा नांजायो आरो बिथाङा खर' सायो, बिथाङा खुजालि जायो। एडवार्ड बसुमतारी, नोंथां भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांखौ आं इउटुबाव मस्ट वेलकाम होननानै बुङो। नोंथाङा इउटुबाव फैनो जोबोर गोसो बायदि मोनदों आं, नाथायब्ला मानो फैयाखै आं बेखौसो सन्देह खालामदों। नोंथाङा इउटुबाव फैनानै UPPLनिफ्राय BPFआव गोबां दिनै जइन जागासिनो दङ दिनै। बेफोरखौ नोंथाङा इउटुबाव फैनानै एसे जुदि बाथ्राफोर बुङोब्ला, एसे खामानि मावोब्ला UPPLआ एसे बासायनानै थागोन खोमान्दां। बेनिखायनो इउ आर मस्ट वेलकाम टु इउटुब एडवार्ड बसुमतारी नोंथां। नोंथाङा कमेन्टआव बुंदों जोबनायाव, इउटुबाव आंबो बुंनो हायो, बयबो बुंनो हायो। अके, बुंनो हायो। आं गावनो बुंनानै लाबोखादों सिगांनिफ्रायनो, आं सासे आदुवा, नोंथाङा बुंनो नांलाया, आं सासे आदुवा, आं जाम्बा, आंहा लेखा फराबो गैया। नाथाय सासे आदुवा, सासे जाम्बा मानसिया दिनै इउटुबाव हायनानै मानो बेफोरबायदि बाथ्रा बुंनांदों बेखौ नों हमदां मोना एडवार्ड बसुमतारी, मिथिबाय? नोंथाङा सिगाङावहाय गोजौआवहाय लिरबावदों, बिनि गोजौआवहाय नोङो मा होननानै बुंदों, कमिसनारनो, सेक्रेटारि आरो बिदिनो गिदिर गिदिर मानसिफोरजों नोंथाङा बाथ्रा दान्थेलायनो हानाय नङा होननानै बुंदों। दिनै येस, आं बुंनानै लाखादों सिगांनिफ्रायनो, आङो रावबो गिदिर मानसिजों, रावबो हारिनि लिडारफोरजों आं बाथ्रा दान्थेनो हाया, आंहा गियान गैया, आं गावनो बुंना लाबोबाय थाखादों। नाथाय मानि थाखाय दिनै आं बायदि जाम्बा सासे मानसियाहाय दिनै इउटुबाव बिदि बाथ्रा बुंदों नों हमदां मोना एडवार्ड बसुमतारी? दिनै नोङो प्रमद बर' सारजों बेसेबां थगायजादों बेखौबो नों हमदां मोना। UPPL सरकारजों नों बेसेबां थगायजादों बेखौबो नों हमदां मोना। दिनै बर' रायजो राजाफोरा जाम्बा जाम्बि होननानै बेसेबां थगायजाबोदों नों बेखौबो हमदां मोना, मिथिबाय एडवार्ड बसुमतारी? जोंनि दुलाराय बर' रायजो राजाफोरा दिनै दैदेनगिरिफोरजों माबोरै थगायजाबोदों नों बेखौबो हमदां मोना। प्रमद बर' साराहाय एकर्ड जाखांनायनि उनावहाय स्टेजावहाय बिखा बुनानै मा बाथ्रा बुंनायमोन नों बेखौबो हमदां मोना। रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन, बे চুক্তিनि गेजेरजोंनो बिथाङाबो ओंखारबाय। রঞ্জন दैमाৰী কেতিয়া মুক্ত হ'ব? যেতিয়াও চাকৰকাৰী হৈ তেওঁ ৰঞ্জন दैमाৰী মুক্ত এনেতো মুক্ত নহয়। जुदि नोंहा गोहो दंबा, नोंहा इसेबां नलेज दङब्ला नोङो रिप्लाइ हो आंनो प्रमद बर' सारनि जानानै। प्रमद बर' सारा मा एंगोलाव, बबे मोनसे पारपसाव, बबे मोनसे बिखयावहाय बिथाङा बुंदोंमोन बे एकर्डनि गेजेरजोंनो रन्जन दैमारि साराबो गबाय होननानै बुंनायमोन? बे थगायबायना थगायाखै? मानो दिनैसिम गवाखै? बिनि फिननायखौ नों प्रमद बर' सारनि जानानै हो एडवार्ड बसुमतारी। आं बेखौनो बुंबाय। दिनै बेसेबां प्रमद बर' सारनि जानानै जों बर' रायजो राजाफोरा सा सानजा सोनाब खोला जेथिंफ्रायबो बर' रायजो राजाफोरखौ बिथाङा गथायसे खालामनानै इसेबां आन्दलन खालामबोबाय, इसेबां बर' रायजो राजाफोरखौ खस्थ' होबोबाय। हांगार स्ट्राइकआव एडवार्ड बसुमतारी नोङो बबे आन्दलनावहाय जुदि नों थांफेरदोंबा नों नुदों दा बेसेबां रायजो राजाफोरा लैहोर लैहोर खाम थफ्ला फिसा लाना फैनानै राजा लामा गाथेफैनाय, ट्रेन लामा बन्द' खालामफैनाय, बेसेबां रायजो राजाफोरा खस्थ' खालामनानै मुभमेन्टआव ओंखारदोंमोन जों बर' रायजो राजाफोरा। दिनै बिनि फिथाइखौ जों मा मोनदों एडवार्ड बसुमतारी?
प्रमद बर' सारनि जानानै हो फिननायखौ आंथ' प्रमद बर' सारनियाव थांनानै सोंनो आंहा साहस गैखाया नों बिथांनि जानानै होदोब्रा। बेनिफ्राय मोनसे बाथ्रा नोंथाङा बुंदों बिटिसि सरकाराबो हाख'वाखै बिसोरखौ सख'नो होननानै बुंदों। थिग आसे बिटिसि सरकारा मोजां नङा होननानैथ' प्रमद बर' साराहाय दिनै NDB-फोरखौ लानानै एकर्ड खालामबाय दा मोजां एकर्ड खालामबाय दा बे मोजां एकर्डजोंब्ला माथो बख'नो हायाखै एडवार्ड बसुमतारी मानो हायाखै बख'नो? दिनै दुलाराय बर' रायजो राजाफोरानो बे एकर्डआ मोजां नंगौना नङा सन्देह जानो हमदों। मोजां नंमारगौना नंमारा बे एकर्डआ दिनै बर' रायजो राजाफोरा मानो बुंनो हमदों मानो बुंनो हमदों एडवार्ड बसुमतारी? दिनै जोङो बर' रायजो राजानि जानानै जाम्बाब्लाबो आदुवाब्लाबो दिनै बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो गोनां बायथ' दुखु दं जोंहाबो एडवार्ड बसुमतारी मिथिबाय। जों बेसेबां थगायजाबोदों बेखौ मोनदों। नाथाय नों बायदिया दिनै प्रमद बर' सारजों UPPL सरकारजों बेसेबां थगायजादों बेखौ मोनाखै नोङो जायनि जाउनाव नोंथाङा बिदि बुंनो हादों। अके रायजो राजाफोर गाज्रि दामोन सरि फर डेट आं बेनि थाखाय नोंथांमोननो निमाहा बिबाय। बिथांनि जानानै एसेबां गोलाव टाइम वेस्ट खालामनो प्रयजन गैया होननानै आं सानो। अब्ला रायजोफोर मेन कन्टेन्टआ जाहैबाय जोंहा UPPL निफ्राय गागि दैदेनगिरिफोराहाय दिनै BPF-आवहाय जइन जादों। कारना मानो? बिथांमोननि खुगानिफ्राय नोंथांमोनानो खोनासंनानै ला मानि थाखाय दिनै UPPL दैदेनगिरिफोरा BPF-आव जइन जादों। बिथांमोना जुदि समाजनि खामानि मावनो हायाब्ला जोङो बोरै UPPL-आव थाबाय थानो? UPPL-आ गोबां खामानि मावगोन होननानै गोबां थांखि लादोंमोन खिन्थु दिनैसिम मोनसेबो खामानि मावफुंनाय नुवाखै। प्रेसिडेन्टमोन दिनै फैनो गोनां जाहोनानो जाबाय थारमाने जोंहा गोबां समाजाव खामानिखौ मोनसेबो मावनाय नुवाखै बा जोंबो मावनो हायाखै बा जोंनि बेबायदिनो स्कुलावहाय बेबायदिनो इटा मात्र 2000ल' इटा बिहैनाय बेखौबो हराखै। नाथाय दायो जुदि बेबायदि बिथांमोना जुदि समाजनि खामानि मावनो हायाब्ला जोङो बोरै UPPL-आव थाबाय थानो? प्राइमारिया जोंनिया एलाबारि। सिगां BPF-निफ्राय UPPL-आव थांदोंमोन थिग BJP-आव थांदोंमोन थिग नाथाय घुरि पकेनो दा BPF-आव ग्रोब फैफिनबाय नङा होमबा? गोबां दैदेनगिरिफोरा गोबां पलिटिसियानफोरा बुङो BPF-आ BPF-खौनो सोगासिनो दं होननानै। नंगौ थिग आंबो मानि BPF-आ BPF-निखौनो सोगासिनो। सिगां बिसोरो BJP-आव दंमोन UPPL-आव दंहैयोमोन खिन्थु बिथांमोना बिसोरनि मावनाय दांनायखौ मोजां मोनिनि BPF-आव फैफिनबाय। BPF-आनो थिग होनना नाजावनानै लाफायफिनबाय बे बाथ्राखौ बिथांमोना फोरमायदों। दिनै UPPL-नि फिसायानो जा गेदेरानो जा दैदेनगिरिफ्रा मानि थाखाय बुंनो गोनां जादों UPPL सरकारा जेबोखौनो खामानि मावनो हायाखै होनना मानि थाखाय बुंनो गोनां जादों? कारना मा? फारसेथिं जोंहा प्रमद बर' सार बेनिफ्राय फेरेंगा सार गबिन्द सार बिथांमोना गिदिर खामानि मावनाय दिन्थिबाय थायो। बेनिफ्राय दायो नै आरो UPPL-निफ्राय दैदेनगिरिफ्रानो आरो जेबो खामानिखौ मावनो हाया होननाय BPF-आव जगदान हैदों BPF-आव जइन जाहैदों। कारना मा? बिनि आन्दोआव मा दङ आसलते? रायजो राजाफोरा दिनै हमदां मोनदों बुजि मोनदों। आं सिगाङावबो भिडिअ मोनसे बाथ्रा बुंनायमोन आरो आंल' नङा गेदेमाफोर ससियेल मिडियाआवहाय जायफोरा दिनै इन्टेलेक्सुवेलफोर बिथांमोना बुंबोबाय थादों इउटुबावहाय ससियेल मिडियाआव बुंबोबाय थादों जेब्लासिम BJP-जों एलायन्स जानानै सरकार दागोन अब्लासिम UPPL-आनो जा BPF-आनो जा माब्लाबा बर'नि गांनाय उखैनायखौ सम्पुर्ण खालामनो हाया आरो जेसेबां बर' हारिनि थाखाय खामानि मावनांगौ एसेबां मावनो हाया होननानै जोंहा इन्टेलेक्सुवेल गियानि मानसिफ्रा दिनै ससियेल मिडियाआव बुंबोबाय थादों। नङा होमबा रायजोफोर? मोनसे समाव प्रमद बर' साराहाय हुरजिखाव बुंदोंमोन बै MLA MP-फोरा बै BJP-निफ्राय बिसोरनिफ्राय बाहेरायाव मानो फैनो हाया? बिसोरजों लोगो जानायनिफ्राय गोजान मानो जानो हाया? बेबायदि हब्रा प्रमद बर' सारा बुंनायमोन दे रायजोफोर मिथिबायना? जेब्ला माबायाहाय BPF-आहाय BJP-जों लोगोसेयै सरकार दादोंमोन एलायन्सआव बै समाव प्रमद बर' सारा बुंदोंमोन बिखा बुयै BJP-आ दिनै बर' हारिनि थाखाय मा सिन्था खालामदों? BJP-आ दिनै बर' हारिखौ धंस खालामनो थांगासिनो दङ। दिनै जोंनि बर' हारिनि MP MLA लिडारफ्रा बिसोरनिफ्राय मानो ओंखारबोनो हाया होननानै प्रमद बर' सारा बुंदोंमोन हब्राहै। दिनै थाङै थुङै घुरि पुके प्रमद बर' साराबो बे एखे BJP-नि जेयावनो ग्रोब नांहैबाय दानाबा। नंगौ नङा रायजोफोर?
बै समाव प्रमद बर' सारा बुंदोंमोन जेब्लासिम बिजेपिजों लोगोसे थागोन बर' हारिनि थाखाय जेबो सिन्था खालामनो हानाय नङा आरो बर' हारिया गोथौसिनाव गोग्लैलांगोन होनना प्रमद बर' सारा बुंदोंमोन। दिनै हे एखे जों रायजो राजाफोरा बुंनो गोनां बायध' जानानै फैदों आरो माखासे इन्टेलेक्सुयेल लिडारफोरा माखासे गियानि मानसिफोरा दिनै बुंनो गोनां जादों दि हमदां मोनदों दि दिनै बिजेपि सरकारजों जेब्लासिम एलायन्स जानानै जोंनि दैदेनगिरिफ्रा सरकार दागोन अब्लासिम रायजो राजानि जेसेबां खामानि मावनांगौ एसेबां खामानि मावनो हाया होननानै दिनै रायजो राजा आरो गोबां गेदेमाफोरा हमदां मोनदों नङा होमबा रायजोफोर। जोबनायाव आं बेखौनो बुंगोन रायजो राजाफोर जेसेबां हागौ जेसेबां हागौ नोंथांमोनाहाय जि जोंनि बर'नि जि रिजनेल पार्टि मोननै दङ बे मोननै पार्टियावनो हाबलाय ओंखारलाय जाबाय था नाथाय बै मोनसे आखर मोनथाम पार्टिनिफ्राय ओंखारबो बेसेबां हायो आं बेखौसो बुंबाय थादों रायजो राजाफोरनिसिम मिथिबायना आंनि गोसोनिफ्राय आंनि फारसेनिफ्राय आं बेखौसो बुंबाय थादों आं बेसेबां हायो बै मोनसेनिफ्राय ओंखारबो जोंनि बर'आव जिहेथु दा मोननै गोगोम पार्टिफोर दङ पलिटिकेल पार्टि बे मोननैयाव हाबलाय ओंखारलाय जाबाय था हाबलाय ओंखारलाय जाबाय थानांगौबा नाथाय बै मोनसे पार्टिनिफ्राय ओंखारबो जाय पार्टिया दिनै बर' हारियाव मोनसे मिशन लानानै बर' हारिखौ पुरा धंस खालामनायनि थांखि लागासिनो दं बे पार्टिनिफ्राय ओंखारबो होननानै आं बुंनो नागिरो रायजो राजाफोर। स' रायजो राजाफोर थेंक इउ स' माच भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोरोन्थिफोर जालांदोंब्ला अननानै क्षमा खालामगोन होननानै क्षमा मोनगोन होननानै आं आसा खालामबाय रायजो राजाफोर। आं बायदि जाम्बा जों बायदि आदुवा गामि ओनसोलनि बेंग्रा मानसिनि भिडिअखौबो नोंथांमोना गोसो होनानै नायजोबनायनि थाखाय थेंक इउ स' माच रायजोफोर।